खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। पिलार नाम्बार 1360 आव BSF आ बांलादेश बर्डार गार्डनो दिवालीनि गोदै मेथाइ रानदों। मरियनीआव सेक्टा टी एस्टेटनि मावफारियाफ्रा दान बान्था मोनैनि दुंहाव थासारि। श्रीनगरनि डल लेकआव हाउस बोट खामनानै साथाम दावबायारिनि जिउ खहा। उत्तराखंडआव सुरंग बानायग्रा सा 30 सुबुङा सुरंग सिङावनो नांथानानै दङ। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फरायसुलिफोरनि थाखाय एसे गुरुं खालामदों। गसाइगाव महकुमानि बरासारा गामियाव हरखाबै हाग्रानि मैदेर नुनायाव ओनसोलनि सुबुंफ्रा गोसोआव गिखांनाय सोमजिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लानि पाथारकान्दी ओनसोलजों नांजाबनाय भारत आरो बांलादेशखौ बोखावनाय बर्डार पिलार नाम्बार 1360 आव स्निथि BSF नि जवानफोरा सनिबारखालि दिवालीनि फोरबोखौ सोनारनानै बांलादेश बर्डार गार्डनो गोदै जाग्रा मुवा आरो मेथाइ राननानै होदों। BSF नि सासे मावख'गिरिया बुंदों दि आथिखालाव दिवाली फोरबोखौ भारत हादरनि खना खनला जेरावबो फालियो। बेनिखायनो गोजोन आरो अनलायनायखौ नसुं हादर बांलादेशनोबो मिथिहोनो आरो गाहाम सोमोन्दो लाखिनो थाखाय BSF आ BGB एबा बांलादेश बर्डार गार्डनो गोदै मेथाइ राननानै होदों। जरहाट जिल्लानि मरियनीआव सेक्टा टी एस्टेटनि गासै साहा मजदुर एबा मावफारियाफ्रा आथिखालाव गावसोरनि मोननो गोनां दान बान्थाखौ मोनैनि जाहोनाव जोबोद हालाय-हाफाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सेक्टा टी एस्टेटनि डाइरेक्टरा रावबो मावफारियाफोरनो दान बान्था होआजासे बहाबा खारखोमा लांदों, जायनि जाहोनाव गासै मावफारियाफ्रा सनिबारखालि दिवालीनि सिगां दान बान्था मोननो लुबैनानै सेक्टा टी एस्टेटनि मावख'आव होंगो-दोंगो खालामफैदोंमोन। उनाव थासारिया दुंहाव जालांनायाव जायगानि पुलिसआ फैनानै कन्ट्रल खालामफैनो गोनां जायो। जम्मु काश्मीरनि राजथावनि श्रीनगर नोगोरनि डल लेकआव थानाय नागिन ओनसोलनि सेफिया मुंनि गंसे हाउस बोटआ सनिबारखालि हरखाबै अरनि शिकार जायो। गासै गंसेनि हाउस बोटआ खामनानै सेवहांगार जादों। जाहोनाव बांलादेशनिफ्राय फैनाय साथाम दावबायारिफ्रा अरजों खामथारजायो आरो जिउ गोमायो। अरजों खामथारजानाय साथाम बांलादेशी नोगोरारिफोरनि मुंखौ फारियै अनिन्दिया कौशल, मोहम्मद मइनुर आली आरो किशोर दास गुप्ता होनानै सिनायथि होदों। खौरांखौ मोननाय लोगो-लोगोनो श्रीनगर पुलिसआ जाथाय जानाय नागिन डल लेकआव थांनानै नायबिजिरहैयो आरो सा-8 गुबुन दावबायारिफ्रा जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयावबो बेबायदिनो डल लेकआव थानाय गंसेनि हाउस बोटआ खामनानै सेवहांगार जादोंमोन, नाथाय रावनिबो जिउ खहा जायाखैमोन। श्रीनगरनि DC मोहम्मद आयाजआ गावनि लोगो मावफारियाफोरखौ लोगोआव लानानै नागिन डल लेकआव खामनाय हाउस बोटखौ नायगिदिंहैनानै नायबिजिरनो कमिटि दानानै होबाय होननानै मिथिहोदों आरो बांलादेशनि रुंसारि जानाय साथाम नोगोरारिखौ दैथायहरनायनि राहा खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जम्मु काश्मीरनि लेफ्टिनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया दुखु मोननाय फोरमायनानै जेसेबां हागौ एसेबां गोख्रै आरो थोजासे मदद होनानै बांलादेशनि नोगोरारिफोरखौ नखरनिनो गथायनो थाखाय बिथोन होदों। TC-खौ उत्तराखंडनि उत्तरकाशी जिल्लायाव गोदानै लामानि सुरंग बानायबाय थानाय समावनो हरखाबै हाब्रां गिसिखानायाव खमैबो सा 30 सुबुंफोरा सुरंग सिङावनो नांथानानै दङ। गासै 2340 मिटार गोलाव बे सुरंगआव 270 मिटार गोथौ थांनानै बे जाथाया जादों। खौरांखौ मोननाय लोगो-लोगोनो उत्तरकाशी जिल्लानि DM आरो SP आ जाथाय जानाय जायगा एबा सुरंगआव सौहैदों आरो लोगोसेनो SDRFनि हानजायाबो सौहैबाय होननानै मिथिहोदों। लोगोसेनो उत्तराखंड SDRFनि गाहाय बिबानगिरि एबा कामान्डार मणिकान्त मिश्रआ फोरमायथिनाय बायदिब्ला दासिमबो रैखाथिनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो सम नांबावनो हागौ, मानो होनोब्ला 270 मिटार गोथौसिम हाबफैनांगौआ गोब्राब जानानै फैदों। आइजोफोरनि दानारि जानाय जेंनाखौ लानानै आथिखालाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फरायसुलिफोरनि थाखाय दानारि जानाय समाव थाखोनिफ्राय सुति लानो हागोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि थाखोआव खमैबो 75% फरायसाफोरा थाथारनांगौमोन,
नाथाय आथिखालाव आइजोफोरनि दानारि जानाय समाव 2% रेहाय होनानै 73% थाथारनांगोन होननानै मिथिहोदों। बेनि थाखाय सोलोंथाइ बिफान, आइजो आरो खुदिया जौगा बिफाननि रिकमेन्डेसन बायदियै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरआ नटिस जारि खालामदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगावनि परासारा गामियाव थांनाय हरखालि हरखाबै मा-9 हाग्रानि मैदेर फालोआ रायमना हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै फैनानै बरासा गामिनि औवा बागानाव हाबनानै थाफैयो। मैदेरनि हरखाबै नुजाथि फैनायखौ नुनानै परासारा गामिनि सुबुंफ्रा गिखांनाय मोन्दों आरो गिनायखौ गारनानैबाबो मैदेरखौ नायनो आरो हाग्रा ओनसोल फारसे होहरफिननो थाखाय नाजादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफ्रा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।